जिनिसखौ सब समय फिल खालामदों जोंनि हारिनि मानसिखौ सब समय एसे इनायै नाख्रेबजानायनि मेन्टेलिटिया एकदम एडमिनिस्ट्रेटिभआव 100% दं। इनस्टिट्युटखौ आन्दलन खालामनो मोनखाया जों बेयावबो रावजोंबो सैजायाखा जोंनि बर'फ्रा आं खेबसेयावनो 29 जन खालामदों 29 जना 30 जन बिनि गेजेराव बर'आ सासेल'नो बाद बाखिया गासिबो लादेग्लावजोब जोंना जोंनि जायगायाव अनुसरन जुदि जायोबा जोंना बेवहाय गुवाहाटीयाव IIT दं जोंना अजित प्रसादबो दङ बिनोद हाज'वारि दं बिथांमोनखौ मुं सिनायो आं बिथांमोनाथ' साक्सेसफुल मानसिफोर आंहाथ' जोबनायसै आइ एम अलरेडि रिटायार्ड पार्सन मेडिकेल कलेजखौबो मोनबाय बिराद मोजां बाथ्रा नङा होनबा जेब्ला रिक्रुटमेन्ट डाक्टारनि रिक्रुटमेन्ट खालामबाय बेवहाय अफिसियेल पजिसनाव इउ विल बि सारप्राइज खेबसेयावनो 29 जन खालामदों 29 जना 30 जन बिनि गेजेराव बर'आ सासेल'नो बाद बाखिया गासिबो लादेग्लावजोब जोंना जोंनि जायगायाव अनुसरन जुदि जायोबा जोंना बेवहाय गुवाहाटीयाव IIT दं IIT आव बर'खौल' बाद होदो बर'आ दंसै साफा सानै असमियाबो साबसे दं बेवहाय रिसार्च पार्सन हिसाबै प्रफेसर गासिबो बाहेरानि जोब इन्जिनियार कलेज जों बेवहाय बेखौ जोंनि मानसिफ्रा रान खालामनो हायाखैना जों एथ' आन्दलन खालामै एथ' इनस्टिटिउसनखौ लाबोदों आं असमनि मानसि बा बर'फ्रा खुनु जिनिसखौ इनस्टिटिउटखौ आन्दलन खालामनो मोनखाया जों बेयावबो रावजोंबो सैजायाखा जोंनि बर'फ्रा आं फ्राय 37 years अफ पाब्लिक सार्भिसआव जोंना बेवहाय दुलाराय ब्रह्मनि आफादगिरियाबो दं बेबो मिथिनो हागौ बेबो एग्रिकालचार डिपार्टमेन्टआव दंमोन माने हायोबा माने जोंनि माने बर'फ्रा केपासिटि गैयि नङा दंखायो खिन्थु बर'फोरखौ बिसोर एसे गियो जोङो एसे साहसिबो आरो जोंनि मोनसे माइनास पइन्टआ मा जोङो एसे जाथि हिसाबै एसे गिरियाबो रागाखौ बिराद थाब जोङो जों नोंसोर हयथ'बा आंजों बेवहाय डिफार खालामनो हागौ खिन्थु आं फ्राय बर'फोरखौ जिबां मोनो माने मोनसे आप टु सार्टेन लेभेलनिफ्राय पुटुक्के रागा जोंबाथाय आरो खाथिर बाथि गैला आरो मा खालामो अनेक समाव माइ एक्सपिरियेन्स रायलाया एराय थायो खिन्थु एसे जौ लोंनानै एसे खासि मस्ला जाबाथाय नों आरो रायलायनोसै आरो इन्डियाजों उल्टां फाल्टां माने सिदा उल्टां फाल्टां खालामो खिन्थु बे एसे दौवाब्ला खिन्थु बे रायलायाबो बियो नोंखौ एराय थायो बे जोंनि जाथिनि केरेक्टारनि खोथाखौ बुंदों बा बेखौ बारहोदो बेवहाय जोंहा जथेस्थ' मेलेम गोनां मानसिफोर दङ आं बिसोरखौ हांख्रायहरो टिचारफोरबो दङ जोंहा बर्थमान जोंनि दायित्वआ जोङो बे मेलेम गोनां छात्रफोरखौ एसे सेलेक्ट खालामनानै जों उन्दै समनिफ्रायनो गाहाय क्लासनिफ्रायनो जों मेन्टर खालामनांगोन जोंखौ फोरोंनायाव जों माबोरै बिसोरखौ साबसिननिफ्राय साबसिन स्टुडेन्ट हिसाबै बिसोरो साक्सेस खालामनो हायो बेखौ जों गाइड खालामनांगौ आं बेखौ प्रतिजन मानसियानो हायो इस्सा दंब्ला आरो बेखौ जों बयबो खालामथारनांगौ मस्ट अफ आस जों बेवहाय जेराव फैदों मस्ट अफ आस वी हेव बीन लाकी वी ऑल हेव बीन सक्सेसफुल पार्सन्स दा जोंहा जोंनि जाथिनि थाखाय होलांनांगौनि समय दा जों बेसेबां हायो जोङो बेखौ जोंनि निउ जेनेरेसनफोरनो जोङो फोरोंनांगोन बिसोरखौ फेहेरनांगोन जों बिसोरखौ आरो सासे गोग्गा बर' हारिनि मोनसे हिसाबै जोङो माने बेक्ति बानायनानै दोनलांनांगौ बे लोगोजोंनो लोगो लानानै मोनसे खोथा बुंबावो आङो परिखायाव मोजां खालामनानै बान्था होनाया जोबोद मोजां खोथा खिन्थु आं बिनिफ्रायबो मोनसे जिनिसखौ आरो लुबैयो ने जेब्ला गाहाय क्लासाव थानाय फ्राय आं नुबाय कयेकटा प्राइभेट स्कुलफ्रा मा खालामो नामखौ बुंला आङो मा खालामो बिसोरो बेबादिनो मेट्रिकआव सोर मोजां एसे गोरिब गुन्द्रानि फिसाफ्रा बिराद मोजां पार्सेन्टेज लानानै लायो अनेक बर'आवबो प्राइभेट स्कुल ओंखारबायना बिसोर मा खालामो बिसोरखौ लानानै फ्रि इडुकेसन होयो बिसोर आरामसे बिसोरबो मोजां जादों जानायाथ' निस्सय मोजां जादों लोगोसे मा जादों प्राइभेट स्कुलाबो गावसोरनाबो बिजनेसा मोजां जादों मानोना बिथांमोना बे स्कुलनि जानानै
रिजाल्टखौ साबसिननिफ्राय साबसिन खालामदों बे जास्ट स्मल माने एटेम्प आरोखि आं सानो जोंबो बयबो मिलायलायनानै बेबादिनो गाहाय क्लासावनो जों जुदि कয়েকজন मानसिफोरखौ बे टेलेन्टेड मानसिफोरखौ जुदि जोङो प्रपारलि मेन्टर खालामनानै गाइड खालामनानै बिसोरखौ जुदि मोजां रिजाल्ट खालामनानै जों जुदि एसे एफर्ट खालामोब्ला बिराद मोजां जागौ होननानै सानो आङो आरो जों बयबो बेखौ खालामनो थाखाय सेस्था खालामनांगौ जोंना अजित बर' सारबो दङ बिन'द हाज'वारि दं बिथांमोनखौ मुं सिनायो आं बिथांमोनाथ' साक्सेसफुल मानसिफोर आंहाथ' जोबनायसो आइ एम अलरेडि रिटायार्ड पार्सन थेवबो फुराना एक्सपिरियेन्स बायदि बुङो आङो जे जों जेरावखि थाया मालाया जिखि सा जों गावनि हारिखौ सब समाय हारिनि परिचय होनानै गोग्गायै थानो नाजानांगौ जोंखौ रावबो सैया बेखौ मिथिखा फ्रान्सबो मोजां मोजां बुंनानै नाख्लायनो थाङो आरो जों जेसेबां आन्दलन खालामदों बिटिसि मोननायावबो बेसेबां आन्दलन खालामा जोंलाय बेसेबां मानसि लिरदों दिनै जोंना देबनागरि स्क्रिप्टनि आगोलाव जों जेब्ला रमान स्क्रिप्ट खालामबा जों होनबा जोङो हाइ स्कुलाव बुंगोन आंबो अनेक बुजादों बे समाव दाबो खर' माने मोनसे खनायाव थाना खानाय गैया पुलिसजों बुजानानै खुनु मथे जेलनिफ्राय गदों आरोखि जेलाव हाबनाङासै बेबादिखाय जोंहा आंहाबो दाबो बिराद स्ट्रं सेन्टिमेन्ट दं जों बर'फोराखौ बिसोर मिथिगौ आसाम सरकारा मोनसे जिनिसखौ मिथिगौ गन्डगल खालामनो हायोबा बर'फोरा हायो दस्राफ्रा हाया बै बर'फ्रा 6 सिडुल मोनबाय एकदम नुवाखैनो एकदम राभा मिसिं ज' जाजाय दस्राफ्रा एकदम बिसोरथ' खुनुदिन आन्दलन खालामाखैना खालामनोसै खिन्थु होजोब्बाय 6 सिडुल जाथ'वाखै हयथ'बा उनाव जागोन निस्सय जों आल्टिमेटलि जों थेला जुजिग्रा बांगालफोरजोंबो जुजिलायग्रा आसामाव आरो द्वितीय खुनु जाथि गैया जों बर' हारिल' दंखायो आरो जों बर' हारि हायै जेबो खामानि गैया खिन्थु जोंहा पारसिस्टेन्ट नांगौ जोंनि गथ'फ्रा मोजाङै फराय मोजां बेक्ति माने साक्सेसफुल जानो नाङा साख्रिखौ मोजांल' मोननो नाङा बिजनेस मोजांल' खालामनाङा जोंनि गोसोआवनो जोंना मोनसे स्पिरिट अफ बर' बेखौ जोङो फोथांनानै आरो जोंनि बर' हारि माबोरै जौगाखांनो हानांगौ बेखौसो जों सब समाय सेस्था खालामनांगौ आं ओरैनो लेक्सार होग्रा नङा आंथ' एडमिनिस्ट्रेटरसोमोन बेबादिनो सासन जन्त्रसो आं मर एस'सियेटेड गोदो सेरखमबा मोनाखै गुवाहाटियाव फैनानैसो एसे लोगो मोनदों आरो गुवाहाटियाव जोङो जोंनि एस'सियेसनखौ एसे बिदिनो सेस्था खालामो माबा माबि बिदिनो खालामो दा बेसिकेलि नैबे बे बुंनो थाङोबा जे जोंना बोराय बैसोआव हाबबाय थेवबो जोङो कয়েকজন लोगो दं जोंहा उइ भिजिट एभ्रि कलेज लेंहरबानो जों थाङो थांनानै मेट्रिकआव हयतोबा नोंसोर दै दा कलेजाव थांगोन हयतोबा मामा खायफाबा एयार हस्टेस जानो हागौ मिलिटारियाव जानो हागोन दा बेखौ बिसोरो राइट टाइम साइन्स लानो ना मिलिटारियाव जुदि इन्डिया हाबनांगौबा बेथ' साइन्स लानांगोन साबजेक्ट लानांगोन केमिस्ट्रि मेथ्स लानांगोन दिस इज ए क्रिटिकेल पिरियड बिमा बिफा आरो टिचारफ्रा गाइड खालामनांगौ बे समाव आरो हयतोबा खायफाबा माने आर्ट्स लागोन आर्ट्सआव अनेक स्कप दं साख्रियानो एन नङा डिजाइन दं देर आर मर देन 6000 फिल्ड दं जेराव जोङो माने गथ'फ्रा साक्सेसफुल जानो खायफाबा हयतोबा स्पर्ट्सआवबो साक्सेस जानो हागौ हयतोबा गान खननायावबो साक्सेस जानो हागौ कोनोबा नाटक खालामनायावबो अस्ताद जानो हागौ जोंनि फिल्डआव अनेक बेखौ गावबागाव फिसानि आरो गावबागाव गथ'आ गावनि केपासिटिखौ मोजाङै एक्सप्लर खालामनानै बहाय बियो साबसिन खालामनो हागोन बेखौ सेलेक्ट खालामना होनांगौ आरोखि